खुलुमबाय बयनिसिमबो जों गामियाव मोनसे हाबा जानो नागिरदों जोंहा इन्द्रजित आरो अनजालिनि हाबा जागासिनो नै दा आङो हाबा जानो फैदों गामियावनो गामिनि आदा जायो बिनि हाबा दङ थ' होमबा भिडिअखौ जागायजेननोसै नै हिन्जाव गोदाननि बिफाया गावनि बिजामादै गोदाननि आखायाव आखाइ हमहोनाय हाबाफारि सोलिगासिनो नै दायो रायजोफोरखौ साखि लानानै आखाइ हमहोबाय खुलुमसिगोन बिथांखौ गावनि बिहाव जागोनखौ नै खुलुमबाय फिसाजोआबो बिजामादैयाबो खुलुमबाय बिफाखौ बिहावखौ बे जोबथ'लायबाय नै माला होसिगोनलाय माला सोसिगोनलाय नायलांबाय थालाय नै सोबाय माला खुलुमबाय नै फिसाइ गोदानखौ नै हौवायाबो होसिगोन होबाय नै खुलुमलायबाय नायदो लोगोफोर आं बारा रायज्लायनो रोङा इगनर खालाम नै सिन्दुर फुनबाय नै आसान सोबाय आसान हिन्जाव गोदानखौ आसान सोबाय बिनि उनाव बिसोर हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना जयग सावसिगोन दायो नैबे मन्दपाव जयग सावगोन बेनि उनाव नायलांबाय थालाय भिडिअखौ नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदान जयग सावबाय ओरैजाय नै रायजो राजाफोर हौवा लागो हिन्जाव लागोनि लगाय लथाय गोजा जिरायनायाबो नै गामिनि गेदेर गोलावफोरा बिथांमोनखौ बोर होबाय जाहाथे मोजाङै मोजां संसार जालाङो रायजो जालाङो रुजु रुमु अनलायनानै नै न'खरनि बिबाजैयाबो नै बिथांमोनखौ गिसिबसिबबाय बरायबाय बोर होबाय बिथांखौ रुजु रुमु रायजो जालांनायनि संसार जालांनायनि अनलायनानै नै मन्दप गिदिंबाय नै मन्दप गिदिंबाय नै रायजो राजाफोराबो आखाइ खबबाय मोसाबाय सोरबा फुरथिजों रंजाबाय बाजाबाय गिदिंफाबाय बिथांमोनाबो नै बिराद खुसि नै हनै सोरबा बिबाजै गोदान मोननायजों सोरबा बिजामादै सोरबा बायदि बिबोनां गोदान मोननायजों बिबाजै गोदान मोननायजों मिनि खुसि रंजा हनै बैराथिफोराबो बरायदों बिराद फुरथियै रुजु रुमु हाबा दानदों नै मन्दप गिदिंदों रायजो राजाफोरा मोसादों बिबोनां गोदान मोननायजों बिबाजै गोदान मोननायजों सिख्लाफोराबो होथारदों बिबाजै गोदान मोननायजों
नै मन्दप गिदिंनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। हनै गथ' बागुलायबाय एकदम खुसिजोंनो मोसानो लुबैनाया हनै गथ'खौ बामगुलायनानै मोसादों बरायदों एकदम राजा रानि बरायनाय बायदि बरायथारदों हनै जे राजा रानि एकदम माला गाननानै राजा रानि बायदिसो नुलायलांबाय बोरैबाबा। महा गरम बा जोंहा आदाया बानलु देगासिनो हाबानि संग्रा खावग्रा धाम धुम बोरै मोनदों हाबानि मोजां ने नै बेदर संनाया संगासिनो आयंआ ओरैजाय नै मा होनो बेखौ लाब्रा लाब्रा मा दङ बेवहाय लाब्रायाव मा होदों आलु मटर कफि ए ओमफ्राय बेयो दालि झल ओमफ्राय बेलाय मा ए दे बेलाहिथ' ना झुल खालामगोन बे मा ओंखाम बर' गामिनि फिउर जोंखौबो देखायब्रा दे बेखौबो नायब्रा बेखौबो देखायनांगौ लाजोबदों बे लाना फैजोबखाबाय नै जोंहा आयंआ साखि जेनबाय हाबानि नै सेरेब खावनाय दे मावबाय थादो आदा दे थांबाय दां बोरै मोजां दे नै बेहाय रायजो राजाफोरखौ जाहोगोन बे डाइनिं हल नै ओंखाम जानाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ जानाया जागासिनो राननाया रानगासिनो हानायमानि जागासिनो आरो फारसेथिंजाय हनै रंजानाया रंजागासिनो बेमजों मोसानाया मोसालागासिनो बाब्राबलागासिनो बेम मावालाफोराबो हनै बेम दामग्राफोराबो दामलागासिनो हनै खुगा सागुलायनाय होलागासिनो हनै दामलागासिनो हनै होलागासिनो दामलागासिनो बेम सुलागासिनो टेम्पा सुलागासिनो फारसे मोसानाया मोसालागासिनो हनै सेंग्रा बोराय बुरि गासिबो ज'नो हनै सेंग्रा जल'आबो मोसानाया मोसागासिनो हनै
खुसिजोंनो सिख्लाफोराबो हनै मोसालागासिनो सोरबा नायनाया नायदों सोरबा जानो थांनाया थांदों सोरबा मोसानाया मोसागासिनो सोरबा सोरबा मिनि मोसालागासिनो हनै मिनि मोसालागासिनो ओइ नै बाब्राबलागासिनो हनै दुखुनो मेंबाबो होथारदों गोसो होथारदों मोसानाया मेंबाबो गोसो होथारदों खुसिजोंनो